welcome back to my another video. So नै दिनैहाय जोङो माने गिर्जायाव थांनो नागिरदों आरोना ओमफ्राय फुंजानि दायो 6:30 जाबायानो ओमफ्रायो जोङो मा होनो देवबार खुंनाय जाबायमोन आरो ओमफ्राय सानदेयानो खुंनाय जाबायमोन जों गिर्जायाव थांनो हास्लाबैनि थांनाय जायाखैमोन आरोना खुंनाय जाबाय खननै जाबाय जों थांनो मोनैया ओमफ्रायो स' दिनैहाय फुङावनो सिखारबाय जोङो गिर्जायाव थांसै होननानैहाय दिनैहाय हास्लाबाबो हाखु दाखु सिखारबाय ओमफ्रायो दख'नाबो गानबाय ओमफ्राय दायो नै जोंना गारिबो गैजाया नालाय थाबायनासो थांनांगौ मिजांजों सारमोना मालाय स्कुटि गोनांफ्रा मालाय आराम थांबाय ओमफ्राय जोंना थाबायलांनांगौसो नै अखाबो हादों माबायाव 7आवनो हाबो आरो अखा हाबा लेट जायो आरो ओमफ्राय ओंखायनो दिनैहाय हाखु दाखुबाबो फैबाय जोङो ओमफ्राय अखा हायाबा 6थायावनो हाबोनो जोंना गोजान जायो आरोना गिर्जाया एसे थाबायलांनांगौ जायो ओमफ्राय दिनैहाय अखा हाबाबो उफाय गैया गिर्जाखौथ' हाबखानांगौना गिर्जा हाबालासिनोबो थाजाया जों थाइजौसो जानो लुगैदों थाइजौ सेलेब्रिटि जानो गोसोब्ला गिर्जानिफ्राय फैफिनबाय 갑자기 내게 나타나준 너 난 아무 말도 할 수가 없었지 ओंखामखौनो हाला बैयाव मा होनो जों रेस्टुरेन्टआव जों हाबग्रायाव बेयाव हाबहैनोसै जों माबा जाहैनोसै फुङावबो जेबो जायाखै नालाय फुङाव थांनानै हास्लाबाखै जेबो मोनजालाखै नै बागमाराया जोंना सानदेआवबाथाय गासिबो बन्द' जाजोबो ख्रिस्टानसफोर गोजा नालाय ओंखायनो बेनो जोंना रेस्टुरेन्टआ जों हाबफैबाय थाग्राया नेपालिनि pork momo मम' जानोसैलाय फुंजानि जोंना ब्रेकफास्टआ pork momo चिकेन गैयानो ओमफ्राय जोङो porkखौनो जानोसै आरोना ओमफ्राय साहा लोंनोसै अखा हाबाय थादों सानदेआवबाथाय मानो बिदि अखा हायोथाय बैयो फार्मासि मम' जाखांनानै मा होनो जोङो बेदर लायनोसै बेदराबो नैबेयावनोखा खाथियावनोखा ओमफ्रायो बेदरखौ लानानै थांनोसै संनोसै नोंथांमोनहाबो देखायगोन माबायदि सङो ओमफ्रायो मा बेदर मोनो मिथिला आरोना अमा बेदरखौथ' मोनखानाय नंलादां ओमफ्राय फुङावनो अमा बेदर जानोबा फुङावनो लांफैनांगौ आरोना फुङाव नङाबाथ' अमा बेदरखौ मोनजाला जोंनिजों 6ता बिदिफ्रावनो सिखारनानै लांफैनांगौ ओमफ्राय दिनै मोनगौमोन खोमा ओमफ्राय जों गिर्जा थांबायना ओमफ्राय फुङावनो 6ता बिदि 6:30 बिदिफ्रावनो सिखारनानै लांफैनांगौ आरो अमा बेदर जानोबा ओमफ्राय जों सिखारनो रोङा नालाय ओमफ्राय सिखारनो हाया फुङावहाय ओमफ्राय ओंखायनो मोनजाला आरोना जा गोबावसै अमा बेदर मोनजायैया स' दा मोना मा बेदर मोनो नायनोसै मा बेदर मोननो लानानै थांसै बेखौनो ना मोनोना ना मा बेदर मोनो बयलारल' जाखायो नालाय बेदराथ' जानो थांसै दा नोंथांमोना नायबाय थादो दायो pork momo अर्डार खालामबाय ओमफ्राय बेखौ जानोसै जों दा साहाबो लोंनोसै आंना खावलायाबो हामबाय नालाय मोजां जाबाय दायो आं साहा मोनलोंफिनगोन साहा लोंनोसै दायो स्पुन फैदोलाय आं स्पुन फैदों स्पुन नै जोंना मम'आ जा गोथाव जाबाय जा गोबावसै जों चिकेनबानो जाबाय थायोमोन आरोना ओमफ्राय दिनै pork मोनजासिगोन
थायाबो So this is for the moment my favorite one. So here is Miss having संनोसो लाबो बिदिनो आखाइजों मोनसेखौनो सानैजों जानोसै जों मोनसेल' अर्डार खालामबाय आरोना जागोन लोंग्रोनानैसो जासै दाबोसो संजानो नाङा बिलाइखौ जाजायो जादों दे राम्रो लाइलाइदो मोमो राम्रो आंनाखौ आउँदैन नेपाली जान्दैन आउँदैन आउँदैन त जान्दैन आउँदैन नुला जान्दैन नोंथां जान्दैन दांलै हाबाय बेदरखौ बारा लाखाया जों 100 थाखानिल' लायो बयलारसो मोनबाय अमा बेदरखौ मोनमारासै दंमोन दंनायालाय आथिं गोजा आरोना लायासै ओंखायनो नांजोब्बायमोन आथिं आन्थाल'सो मा लादों गावसो मिथिगौ प्लास्टिकआ जागोन मोनसे थाइजौबो लाबोदों नै जों 60 रुपिसनि बायना लाबो ओमफ्राय बेयो ब्रयलार दायो संसै नै जोंना ओरै मेदामा मैगं सायगासिनो मा मैगं होनो बेखौ मैफ्राय दालि संगासिनो जोंना रुवाथिया देन्जारसो मोखांखौ देखायथ'ला आं बिथांनिखौ आं दायो जों दहाय थाइजौ लाबोनायखौ अखा हाबाबो जानोसै जों जानो लुबैनो हाखाला नालाय मा होनो फ्रेसान जागोन दिनैहाय थाइजौखौ ओमफ्रायो आं दायो हानानै देखायनोसै अखा हाबाय थादों नै होमबाबो जानोसै गोदैलाय होनलायथिदों आरोना फानग्राया गावसोरबो जादोंनो आरो जानाय नायनोसै माबायदि जायो नै आंना थाइजौआ लेबखांबाय दायो आं बेखौ पिस पिस हानानै लानोसै आरोना जोंनाबो थाइजौ बिफां दं आरो ओमफ्राय देग्लाय थायाखैनो फिथाइयानो थांनाय बोसोराव जा फिथाइ थादोंमोन जोंनाबो जा गिदिर गिदिर बिदिनो सालानि बायदि आरोना ओमफ्राय गेसावानो जाया जोंनाबो जा मोजां मोजां ओमफ्राय देग्लाय थायाखै थांनाय बोसोराव जा थायदों जा मोनजादों लकडाउनाव फाइनालि हाखांबाय आं नै आङो जाय हायाखै बिसोर लाना थांबाय नै आं एफा खस्थ' हाबाय नायदो Hello everyone, welcome back to our new kantal bigo. Ayo hazabay na. संख्रिया Ayo, आंबो आंबो गोथाव मोनो. आंबो इदिखौ गोथाव मोनो मागा जाना जायो आं इदिखौ जालासो थाइजौ मोनो. आं जानायनिसै आंना थानो हाला आं जानो जाला mango kalo May nepsasin na iyo.
लांदो हाना लांदो आखायाबो मोजां दालसिङाव संबारो सारनियाबो सारनिखौबो मावफानदो आयो माने फिसा खालामा मा जों जानाय दांनि आंनि एक हट आं जायो आंनि खालामो Hello everyone, so इधर से आ जाओ बेटी ये मेरा मामा आयो आवाज में आप सभी मामा जी ने कहा ये मेरा मामा नहीं है मेरा बेटी है मैं उसको कोई अच्छा लड़का मिलने से उसको देने वाले नहीं मामजानी मामा देखो मेरा बेटी इतना बड़ा हो गया और मैं कहाँ से लड़का मिलेगा उसके लिए सोरबा दङब्ला आङो कमेन्टआव खोन्थाहरदो जामारि नांगौ आङो नांगौ जानो गिटारबायनो बारनो लानो हाला आङो बयबो गिलिर साला एक्सारसाइज खालामनायसो मोदोमानो अथालार गिलिर बेसेबां गिलिर 100 केजि जानो हागौना बिदि जालायदोंलाय बायदि बिजामादै मोननाय बिजामादैखौ मोननाय नङा बिजामादैखौ मानो नांगौ आङो बिहामजोखौ आंनि फिसाजोखौ बानो हानाय Yeah, it's cool. I like it. Cool. नै दाहाय जानो सायनानै गानसै साला सेटिंआवसो नायबाय थायो ओमफ्राय माबायावसो केमेरानि सेटिंआवसो कानेक्ट जायाखै ने आंबो दाख्लै जा खालामदों केमेरानि सेटिंआवनो लांदों आंबो दाख्लै ओमफ्राय जायाखै नै ओरै दहायनि लाबोनाय ब्रयलार बेदरखौ एवगासिनो Okay, this is cooked by me. मिस संदों ओमफ्य बेयो ओंखाम इंलिश मेकारनि I'm trying new vocabulary. ओमफ्राय नै जोंना दिनैनि लान्चआ बेयो मैफ्राय भाजा मेदाम एवबाय बेखौ बेयाव दालि दहाय सार संदोंमोन बेयो गाइखेर दामानाव जागोन दानो सायखाबाय ओमफ्राय बेयो माने दाहाय एसे रानबा बारा मोजां जानाय नङा नालाय सायनो मा सारा सेल्फि स्टेन्ड बानायदों आरोना आं दाख्लि अर्डार खालामदोंमोन आरो 600नि ओमफ्रायो माबायानो जायाखै कानेक्टआनो जायाखै आरो ब्लुटुथ कानेक्टआनो जायाखै मबाइलजों ओमफ्राय बेखौनो सारा बानायबाय थादों आंबो दाख्लि बानायदोंमोन ओमफ्राय जायाखै आं रोङासै आरो ओमफ्राय सारा ट्राइ नायदो आरो जायोना जाया आङो दहायो माने नैबे इयारपिसखौबो लाबोनायमोन आरोना 200नि आरो ओरैनो दाम खम नै नायदो जोंनि ओंख्रिफ्राखौ दिनैनि ओंख्रिफ्राखौ नै जोंना दालिया ओमफ्राय बियो नै मिस संनाय बेदर बियो मैफ्राय मेदाम संनाय बियो माबा मा होनोमोनलाय लेमन बे बयलार बेदर आरो जों दहाय लाबोनाया नै बिथांमोना जागासिनो दं नै ओरैबो जागासिनो दं हाबा जादों बिसोरो बार लाग्राजों ओंखाम संखायोबा माया जोंनि किचेनावहाय जेरैबो मना नुगोन आरो ओमफ्राय मनाखौनो बाहाया ने सोरनि मना फैनानै लाफैयो होनै जायैयावबो दिनै सानडेनि नामाव दोंसे मेथाइ रोजाबगोन स' बे मेथाइयानो जाबाय इंलिश सं आरोना ओमफ्राय आंनिया गाराङाबो मोजां नंखाया गिटारबो गैया जेबो गैया अब्लाबो आं ओरैनो रोजाबगोन स' आं रोजाबनो मोजां मोनो नालाय
नोंथांमोना इन्टारेस्टेडब्ला खोनासंदो बे सङानो जाहैबाय Come now is the time to worship Come now is the time to worship Come now is the time to give your heart Come just as you are to worship Come just as you are before your God Come One day every tongue will confess you are God One day every knee will bow Still the greatest treasures remain for those who gladly choose you now Come, now is the time to worship Come, now is the time to give your heart Come, just as you are to worship Come, just as you are before your God Come